बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय भारतनि गेजेराव थानाय गोबां माखासे मिथिनांगौ बाथ्राफोर जायफोरो बांसिन देरसिन आरो गोबांसिन बा देरसिन थानाय बेफोरनि बागै नोंथांमोना बाहाय नुगोन जेरैहाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुदोंमोन दा बिनि बागैनो नुगोन बाहाय अदेबानि बेफोरखौ गावबागावबो सार्च खालामनानै मोननो हायो नाथाय खेबसेयैनो बबेखौ नायनो बबेखौ मानो बा बबे समाव मोनफा मोनफा नागिरनो बिनि थाखाय सम मोना बेनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय बाहाय खेबसेनो लाबोदों आरो बेफोरखौ नोंथांमोना जायखिजाया फ्रि टाइम मोनबा बेफोरखौ खोनासंनानै लानो हानाय जागोन आरो जायफोरा स्टुडेन्ट एबा जायफोरा इन्टारभिउ होगोन बिथांमोननि थाखाय बियो जोबोद खामानियाव होगोन मानो होनबा बेफोरनिफ्रायनो फैगोन अब्ला लोगोफोर फैदो बाहाय जागायदिनि भिडिअखौ आरो बेजों लोगोसे बेबायदि नोंथांमोनहा गोबां गुबुन गुबुन डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थानानै नायनो हागोन फार्स्टआव दङ भारतनि बबेयाव बांसिन हाग्रा एबा फरेस्ट बारि दङ दा बेनि फिननाया जागोन मध्य प्रदेशआव बयनिख्रुइबो बांसिन दङ होनदों जेरावहाय बेनि एरियाया 77,482 एरिया माने स्कुवेर किल'मिटारानो फरेस्ट एरिया होनदों आरो सेकेन्डआव दङ अरुणाचल प्रदेश 66,688 स्कुवेर किल'मिटार बेयो मा होनो हाग्राबारि ओनसोल दङ अरुणाचलाव अब्ला फार्स्टआव दं मध्य प्रदेश सेकेन्डआव दङ अरुणाचल प्रदेश दा बे आरो बेनि सिगां वर्ल्डआव बबेयाव बांसिन दङ बिनि बागै बे फरेस्ट आरो गुबुन गुबुनफोरखौ बानायदोंमोन डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन एबा बिनि नेक्स्ट थांखांनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन चेनेलाव हाबनानै दानिफ्राय दङ भारतनि बबेयाव बांसिन माइ गायनाय जायो होनदों माने माइ आबादखौ बबेयाव बांसिन मावनाय जायो भारतनि दा बे जाहैबाय वेस्ट बेंगल आरो वेस्ट बेंगलाव बेयाव होनाय बादिब्ला मोनफ्रोमबो इयाराव बेसेबांनो 15.3 मिलियन टन्स दिहुननाय जायोनो 15.3 मिलियन टन्स माइ आबाद मावनाय जायो होनदों वेस्ट बेंगलाव आरो बिनिनो सेकेन्ड पजिशनाव दङ उत्तर प्रदेशआव बेवहाय 13.75 मिलियन टन्स दिहुननाय जादों होनदों आरो हा हिसाबै मावोबा वेस्ट बेंगलाव 2,784 हेक्टर हायाव आबाद मावनाय जायो होनदों बेनिफ्राय दङ नोंथांमोना बाहाय दङ भारतनि बबेयाव बांसिन राबार आबाद मावनाय जायो जोंनि गेजेरावबो जों गोबां आबाद मावो नर्थ इस्टआवबो जेरै त्रिपुरायाव सेकेन्ड लार्जेस्ट आरो फार्स्टआव दङ केरेलायाव बयनिख्रुइबो बांसिन राबार प्रडाक्सन खालामनाय जायो होनदों जेरावहाय बोसोराव बेयाव 4,55,600 टन्स दिहुननाय जादों होनदों माला 2019नि रेकर्ड बायदिब्ला आरो दाबो बे पजिशना केरेलायानो दङ राबार आबादनि बेलायाव बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बबेयाव बांसिन फाथो आबाद मावनाय जायोनो फाथो आबादनि बेलायाव वेस्ट बेंगलानो बयनिख्रुइबो बांसिन बेबो आरो सेकेन्डआव बेनिफ्राय दङ नेक्स्टआव भारतनि बबेयाव बांसिन गम मावनाय जायो गमनि बेलायाव उत्तर प्रदेशआव बांसिन आबाद मावनाय जायो बेनिफ्राय नेक्स्टआव मध्य प्रदेश उत्तर प्रदेशआव टन्स इन इयाराव बेसेबांनो 26,874 टन्स दिहुननाय जायो होनदों बेनिफ्राय दङ थार्डआव पान्जाब हारियाना फोर्थ बेनिफ्राय दं भारतनि बबेयाव बांसिन लेखा गोरों दङ दा बेखौ जों बयबो मिथिगौ केरेला आरो बे केरेलायानो 2021नि बेलायावबो बेनो दंफैयो केरेलायानो बे जाबाय अब्ला बेवहाय दङ टटेल बेवहाय 96.2%आनो बेवहाय लेखा गोरों लिटारेट बेनिफ्राय आरो जुदि रेशिय' नायोबा मेल फिमेलनि बेलायाव 97.4आ मेल आरो 95.2आ फिमेल आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ सेकेन्डआव मिज'रामा 93.72 मेल 89.4 फिमेल आरो टटेल हिसाबै 91.58 दानिया जोङो बाहाय नुनो मोननाय जादोंमोन भारतनि लेखा गोरोंसिन दा बे हिसाबै लेखा गोरोंसिनानो जा पपुलेसन रेशिय'आनो जा दा बेनि बागै मोनफ्रोम 10 इयार्सनि बेलायावसो एक्जाक्ट साननाय जायो दा बेखौ इयारलि एप्रक्सिमेट दिहुननानै होनाय जायो नाथाय बेफोरखौ सरकारा फोसावनाय जाया दा हिसाबै 2011 थांनायाव बाराव खालामदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट हिसाबै 2021 फैनांगौमोन दा 2021नि रेकर्डआ 2021आवसो सानजागोन 22आवसो सानजागोन होनदों थारमाने देग्लाय सानजागोन आरो बियो COVID-19नि थाखाय साननाया माने डिले जादों होनदों आरो बेखायनो नैबेयो जोङो जायफोरखौ जोङो टेक्स्ट बुकफ्राव मोनगोन बे नङा बेयो ओरैनो मा होनो रेकर्डल' बेखौ अब्लाबो बेयो बांसिन 2021नि रेकर्ड बादियै बेनिफ्राय जोंनि जेलाना मेन साननाय जागोन 10 इयार्सनि दा बे अब्ला 2022आव साननाय जागोन होननानै बुंनाय दङ बेनिफ्राय दङ भारतनि बबेयाव देरसिन नेसनेल पार्क दङ एबा नेसनेल पार्क देरसिना माबे बे जाहैबाय हेमिस नेसनेल पार्क आरो बेयो जम्मु एन्ड काश्मीराव दङ एरियाया 4,400 स्कुवेर किल'मिटार्स आरो बेनिफ्राय एस्टाब्लिश बेखौ एस ए नेसनेल पार्क हिसाबै खालामदों 1981आव बेनिफ्राय बेबायदिनो भारतनि देरसिन लावसिन बिदिनो गिदिर सुपारलेटिव्सनि बागै नोंथांमोना नायनोबा डिसक्रिपसनाव मोनगोन लिंक वर्ल्डनिबाबो मोनगोन
दानि उनाव भारतनि बबे हाइवेआ लावसिन दं बेबो फैयोबा इम्परटेन्ट बेयो नेशनेल हाइवे 44 नेशनेल हाइवे 44आ बयनिख्रुइ लावसिन दं जेरावहाय बियो 4112 किल'मिटार जायो होनदों आरो बियो श्रीनगरनिफ्राय लानानै कन्याकुमारिसिम जायो होनदों श्रीनगरनिफ्राय कन्याकुमारिसिम जेरावहाय 11 स्टेट्स बियो क्रस खालामो होनदों 17टा रायजोफोर बारलांनानैसो सहैयो होनब्ला लंगेस्ट बा हाइवेआ जाहैबाय नेशनेल हाइवे 44 आरो रेलवेनि बेलायाव बेनो एखे रेलवेनि बेलायाव बयनिख्रुइबो लावसिना बे जाहैबाय डिब्रुगड़ टु कन्याकुमारि जायखौ विवेक एक्सप्रेसआ क्रस खालामलाङो होनदों आरो बेखौ नोंथांमोना मेपाव नुगोन आसामनि डिब्रुगड़निफ्राय कन्याकुमारिसिम बे जानथायाव थांग्रा रेलवे लाइनानो बयनिख्रुइबो लावसिन होनदों नेक्स्टआव दं भारतनि बबे बिल्डिङा जौसिन फार्स्टआव जोङो नुनो मोन्दोंमोन वर्ल्डआव बुर्ज खलिफा बेनि उनावहाय जोङो भारतनि बेलायाव जों नायोबा नुगोन होनदों बेयो सोलायबाय थांनाय 2016-17आव आलदामोन दा नैबेयाव इम्पेरियेल ट्री बेयो बयनिख्रुइबो जौसिन जाबाय होनदों बेयो जाहैबाय मुम्बाइआव दङ आरो बिनि हाइटआ 396.2 मिटार्स राफलि बेसेबांनो 1300 फिट दङ होनदों बिनिफ्राय दङ गासै 116 फ्ल'र्स दङ होनदों बाहाय बेखौ गोसोआव लानांगोन नामा मामोन इम्पेरियेल ट्री बेनिफ्राय दं भारतनि बबे बिलोआ देरसिन बेबो जाहैबाय बेम्बानान लेक बेयो केरेलायाव दङ एरिया बिनि कभार खालामनाया 2033 स्कुवेर किल'मिटार्स बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दं भारतनि बबे हाजो थिखिनिया जौसिन बेखौथ' बयबो मिथिगौ वर्ल्डनिफ्रायनो फारि फारि दङ जोंना फार्स्टआव दङ वर्ल्ड हिसाबै जोङो माउन्ट एभारेस्ट बेनिफ्राय माउन्ट केटु बेनिफ्राय दङ कान्चनजंगा थार्ड बियो आरो बे थार्ड रेंकआ वर्ल्डनिनो बेनिफ्राय इन्डिया हिसाबै बेहा फार्स्ट रेंक आरो बियो बिनि हाइटआ 8598 मिटार होनदों अदेबानि 8 किल'मिटार्स 598 मिटार्स बे जागोन आरो बेनिफ्राय रेन्जआ बबे हाजोआव दंबा हिमालयानानो आरो बेनिफ्राय बियो स्टेटआ सिक्किमाव गोलैयो सिक्किमाव बेनिफ्राय सेकेन्ड जौसिन बे जाहैबाय नन्दा देबि बेहा 7816 मिटार्स बेयो जाहैबाय उत्तराखन्डआव दङ आरो बेनिफ्राय थार्डआवबो दङ कामेट बेबो उत्तराखन्डआव दङ फार्स्ट जाबाय जोङो कान्चनजंगा बेखौ लानांगोन आरो बिनि हाइटखौ लानांगोन 8598 मिटार्स सिक्किमाव दङ बेनिफ्राय भारतनि बबेयाव बांसिन इन्डास्ट्रिफोर दङ होनदों बे जाहैबाय तामिलनाडुआव बयनिख्रुइबो बांसिन इन्डास्ट्रिफोर दङ होनदों जेरावहाय 2014सिम रेकर्ड खालामनाय बादिब्ला बेयो 37,378 फेक्ट'रिस माने गिदिर फिसा इन्डास्ट्रि आरो फेक्ट'रि दंनो 37,378 अब्ला जोबोद बुरजा दा बेखिनि आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन दा बेफोरखौ ओरैनो थानाय समफ्राव ओरैनो नायनो हानाय जायो खेबसेयैनो गावबागाव वेबसाइटआव गोसोखांनानै सार्च खालामनो हाया अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन डिसक्रिपसनाव हाबलांबानो जाबाय गोजोन्थों